हेलौ लोगोफोर, आं दिनै मोनसे इम्परटेन्ट बाथ्रा भिडिअ नुदों। फेसबुकाव नुदों आङो बेयो भिडिअखौ माने सेंग्रा सानै सिख्ला सासे माने बुलायदों। माने मानि थाखाय बुलायदों बेयो फेसबुकाव भाइरेल जागासिनो दङ। माब्रै बुलायदों बेखौ दाबो बबे जायगायाव बुलायदोंखौ मिथिया दाबो। माने फेसबुक खालि भाइरेल हंगारगासिनो एबा फेसबुकाव नुगासिनो आङो बे भिडिअखौ। सासे सिख्ला हंगारदों, मा नाम मोनथाय खेल गैला। माने भिडिअखौ आं नुदों, माने बयबो शेयार खालामगासिनो दं बे भिडिअखौ। मा भिडिअ माहा जादों बेखौ जों मिथिया, मानो बुलायदों बे खारनखौ दाबो मिथियाखै। मानो होनोब्ला खालि लामायाव सानदों नाज्लायनाय एबा बुलायनाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय, नुलांगोन। नोंथांमोना मा जामारदों बेखौ कमेन्टआव सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय। आंबो मिन्थिनो मोनाखै मा जादों बिसोर। अननानै माबायाव कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय मा जादों बियो बुलायलायनाया। अननानै खोन्थाहरबानो जाबाय।